बेयो आकाशवाणी गुवाहाटी महाबाहु दिनैनि बर' रादाबखौ फरायदों आं खगेन बर'आ। इउर'पीय इउनियननि मोनसे गोजौ थाखोनि थान्दै हान्जाया साननैनि दावबायनाय हाबाफारि लानानै दिनै आसामाव नुजाथिफैयो। बे दावबायनायजों आसामजों लोगोसे सा सानजा ओनसोलनि गुबुन गुबुन खोन्दोआव रां खाथायनाय आरो थिसनथिनि गोदान लामा गेंगोन होनना आसा फारिनाय जादों। थान्दै हान्जाखौ आसामाव बरायनानै समाजारि बिजोङाव फोसावनाय मोनसे पस्टआव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुङोदि इउर'पीय इउनियननि थान्दै हान्जाया आसाम दावबायनायजों लोगोसे भारत इउर'पीय इउनियननि गेजेराव गोरा सोमोन्दो, फालांगियारि सोमोन्दो आरो जौगानायनि गोनांथि गोनां लामा गेंगोन। फैगौ 21 जुनाव जानो गोनां फाहामथाय बिगियाननि ग्रेजुवेट फराफारियाव मुं थिसननायनि हादोरारि उदायनां आरो हाबमोनथाय आनजाद नीटआ जानो गोनां नोगोरफोरनि मुंखौ एनटिएआ फोसावदों। एजेन्सिया फोसावनाय बायदियै 21 जुनाव खालाराव हादोरनि गं 552 नोगोर आरो गुबुन हादोरनि गं 14 नोगोराव बेलासिनि 2 रिंगानिफ्राय 5 रिंगा 15 मिनिटसिम नीटनि आनजाद खुंफुंनाय जागोन। मुंख'जाथावदि फाहामथाय बिगियाननि फराफारियाव मुं थिसननो थाखाय खुंनाय नीट इउजिनि आनजादआ थांनाय 3 मे खालाराव खुंजादोंमोनब्लाबो सोंथि बिलाइ गोसारनायनि अजदआव 12 मे खालाराव एनटिएआ नीट आनजादखौ केन्सेल खालामदोंमोन। हादोरारि बिजिरसं हान्जाया बेनि बागै नायबिजिरगासिनो दङ। आबादारि आरो सोदांनाय जाग्रा मुवा दैथायग्रा जौगासार आफाद एफिडानि जोहै जिआइ टेग मोननो हानाय तेजपुरनि 1 टन गोथाव लिसु दुबाइसिम दैथायहरनाय जादों। तेजपुराव थांनाय सनिबारनिफ्राय साननैनि हाबाफारिजों खुंनाय नैथि बोसोरारि लिसु फेस्टिभेलनि जोबथा सानाव तेजपुरनि एमएलए पृथ्वीराज राभा, जिल्ला बेंगिरि आनन्द कुमार दास, एफिडानि बिबानगिरिफोर आरो जिल्ला आबाद बिफाननि मावख'गिरिया फिरफिला सोमावनानै लिसु दैथायनाय हाबाफारिखौ जागायो। एमएलए राभा बिथाङा लिसु आबादफोरजों लोगोसे तेजपुरनि थागिबिफोरनि थाखाय जोबोर गोजोनथाव खौरां होनना मुंख'ना बे साननैसोआवनो सिंगापुर, थाइलेन्डखौ लाफानानै गुबुन गुबुन माखासे हादोरसिम लिसु दैथायहरनाय जागोन होनना मुंख'यो। हादोर गेजेरारि बाजाराव जायगा आवग्रिनो हानाय तेजपुरनि लिसुनि फेहेरनाय आरो फोसावनायजों लोगोसे गोदान जोलैखौ लिसु आबाद मावनायनि थाखाय गोसो दुंहोनायनि थांखियै खुंनाय लिसु फेस्टिभेलाव रायजोनि दाब दाब जायगानि सुबुंफोरजों लोगोसे बेंगालुरु, चेन्नाइ, सोनाब बंग, केराला रायजोनि सुबुंफोराबो बाहागो लादोंमोन। मानास हायुङारि हाग्रामा बेंगिरिया हाग्रामानि बासवारि हाग्रा ओनसोलाव मैया गंसे गांसोनि नार्सारि बेखेवो। मानास हायुङारि हाग्रामानि खोन्दो सामलायगिरि डक्टर सि रमेश्वरनि नुजाथिनायाव गाहाय हाग्रामा संरैखाथिगिरि बिनय गुप्ताया बे गांसोनि नार्सारिखौ मोनसे आफादनि जोहै बेखेवनानै होयो। बेनि जोहै हायुङारि हाग्रामानि गांसो जाग्रा जिबनि थाखाय जाग्रा आदार जगायनायनि थांखि लानाय जादों। मुंख'जाथावदि हायुङारि हाग्रामायाव फारियै गांसोआरि हाग्रा ओनसोला खमायबोनो हमदों। मैया बासबारि हाग्रा ओनसोलाव गुबुन गुबुन जाथोनि खमैबो 16 रोखोमनि गांसो हाग्रानि बेगर फोनाय जायो। गाहाय आरो गोजौ गुदि फरायसालिनि बर', गार', मणिपुरि आरो मार बिजोंनि फोरोंगिरि फैगौ 28 जुनाव जर'खा टेट खुंनाय जागोन। आसाम सोरखारनि रायजोआरि थाखोनि गनायथि मोननाय टेट कमिटिया बे बिथिङाव फोसावनाय बायदियै आनजाद होगिरिफोरा फैगौ 12 जुन खालारनि साननि 11 रिंगानिफ्राय आसाम रायजोआरि फरायसालि सोलोंथाय परिषदनि वेबसाइट www.sebaonline.org निफ्राय एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हागोन। आनजाद होगिरिफोरा एडमिट कार्डजों लोगोसे जायखिजाया गांसे फट' थानाय सिनायथि बिलाइ आनजाद होनो थांनायाव लांफानांगोन। बेनि अनगायै आनजाद मिरुनि सिङाव मबाइल फन, जायखिजाया रोखोमनि इलेक्ट्रनिक मुवा बेसाद, डिजिटेल घड़ी बायदि लोगोआव लांफानो मोननाय नङा। भारत आरो आफगानिस्ताननि गेजेराव निउ चन्डीगढ़आव गेलेनाय क्रिकेट टेस्टनि गिबि इनिंसआव आफगानिस्तानआ मैया गिबि साननि जोबनायाव 5 उइकेट खोमाना बुथुमनाय 113 राननिफ्राय दिनै थामथि साननि गेलेनायखौ जागायो, नाथाय गासैबो उइकेट खोमाना 150 रानल' बुथुमनो हायो। फिन आफगानिस्तानआ नैथि इनिंस गेलेनायखौ जागायनानै गासैबो उइकेट खोमानानै 112 रानल' बुथुमनो हायो। भारतआ बे मोनसेल' टेस्ट क्रिकेट गेलेनायखौ मोनसे इनिंस आरो 300 रानाव गोरलैयैनो देरहानो हायो। आरो बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। एसे सम बर' रादाब खोनासंनो मोनबाय।
नोंथांमोना आयदाखौ खोनानो मोनदों महाबाहु दालायनिफ्राय गिबियावनो दुलाराय खोनासंग्राफोरनिसिम जोंनि अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरनानै दिनैनि बर' आफादखौ बेखेवनाय जाबाय। आफादखौ फोसावनाय जादों आकाशबाणी गुवाहाटी महाबाहु दालायनि मिडियाम वेबनि 407.5 मिटाराव आरो FM बेन्डनि 101.6 मेगाहार्ट्जआव। बे फोसावनायखौ नोंथांमोना आकाशबाणी क'क्राझारनि 102 मेगाहार्ट्ज आरो आकाशबाणी धुबुरीनि 103.3 मेगाहार्ट्जआव रिले खालामना फोसावनायखौ खोनानो मोनगासिनो दङ। लोगोसे निउज अन एआर मबाइल एप आरो एआर रेडिअ मबाइल एपनि जोहैबो नोंथांमोना बे फोसावनायखौ खोनानो मोनगासिनो दङ। दिनै स्टुडिअ दं आं खगेन बर'। दान्दिसे उनाव नोंथांमोना दिनै जोंनि उननि हाबाफारिखौ खोनानो मोनगोन। बेयो आकाशबाणी गुवाहाटी महाबाहु दानिया फैदो आइजो आफाद आयदायाव। दिनै बे आयदायाव नोंथांमोना खोनासंनो लानाय जादों आगोलावनो फोसावखांनाय रुपाली सुगारिजों लानायनि बे मोगामोगिखौ लादों गंगाधर रामसारिया। अल इन्डिया रेडिअ गुवाहाटी दिनै स्टुडिअ न'खर दानायाव आइजोफोरनि बिबान बेनि बागै मिथिनो जुनै बिथां रुपाली स्वर्गियारिजों फननि जोहै मोगा-मोगि लानो नाजानाय जादों। खुलुमबाय नोंथां स्वर्गियारि। औ खुलुमबाय। नोंथाङाथ' मिथिखागौ जे गंसे न'खर दानो गोनां जायोब्ला न'खराव आइजोफोरनि बिहोमा आरो बिबान थारैनो थायो। दा बिनि बागै नोंथाङा मा रोखोम बुंनो सानो? न'खर गंसेयाव आइजोफोरनि बिबान गोबां दङ। बुंनो थाङोब्ला न'खर गंसेया आइजोफोरनि सायावनो सोनारनानै थांनानै थायो। बेनिखायनो दा सासे आइजोआ गंसे न'खरनि बिबानखौ रुजुनो गोनां जानाया जोबोद मोनसे गिलिर बिबान। होमबाबो जों नुनो मोनदों जे आइजोफोरा गाहायै न'खरनि बिबानखौ जोबोद सांग्राङै रुजुनानै लानायखौ जों नुनो मोनो। सासे आइजोआ न'खरनि खामानि दामानि सामलायनायजों लोगोसे न'खरनि गथ' गथायफोरखौबो फोरोंनाय फेदेरनाय फोलावनाय गासैबो बिथिंखौनो नायनानै सोलिलांनांगौ जायो। बा बेफोर गासै आयदायावनो गासै बिथिङावनो आइजोफोरा सामलायनो हानाय गोहो दङ बा सामलायलाङो। न'खर गंसे बुङोब्ला गुबैनो बिसि फिसायनि खोथा फैयो नङा होमबा? खुदियाफोर थानाय लोगोसेनो बिबान बाननो गोनाङा बिसि फिसाय थायो। दा बिसि फिसाय थानायनि उनावबो सानैबो थानायनि उनावबो जे न'खर दानायाव आइजोफोरनि बिबान बे खोथाखौ बुंनाय जादों नङा होमब्ला? दा बे बेलायाव गथ' गथायखौ मोजां रोखोमै गोरों खालामनो गोनांबा लेखा फरा फोरोंनो गोनांब्ला मोजाङै गोजोनै संसार जानायनि बेलायाव बे गासैबो खोथाखौ नायोब्ला आइजोफोरनि बिबाना मा रोखोमै सोलिनांगौ बेनि सायाव नोंथाङा एसे बुंगोन नामा? जोंनि समाज बेबस्था बेनिफ्राय आथिखालनि जिथु समाज बेबस्था बेयो गोबां सोलायबाय। सिगां गोदो समाव आइजोफोरा गाहायै न'खरनि खामानियावनो मुखुब जानानै थायोमोन। नाथाय आथिखालाव जों नुनो मोनदों आइजोफोरा न'खरनि खामानि सामलायनायजों लोगोसे गावबा गावनि जिथु खामानि साख्रि मावनाय बा फालांगि बेफोर फारसेबो आइजोफोरा आवगायलांनो हमदों। दा बे हिसाबै सिगांनि आइजोफोरनि रुजुनायाव दानि बा आथिखालनि आइजोफोरनि बिबाना बांसिन जादों बेखौ जों नुनो मोनो। दा गोदो आगोलाव गोबाङानो हयथ' फिसाया साख्रि मावदोंमोन बा फिसाया माबा मोनसे खामानियाव मुखुब जानानै थायोमोन। आइजोफोरा बिदि हयथ' बाहागो लानायखौ खम नुयोमोन नङा होमब्ला? आथिखालाव नाथाय हौवाफोरजों समान समानैनो नों बेफार फालांगियानो जा सोलोंथाइ साख्रि बाख्रि बेफोरावबो बायदि बायदियावबो समानै आवगायबोनायखौ नुनो मोनदों। दा बे बेलायाव बिबान बाननांगौआ नोंथाङा बांसिन होननो सानो नामा? आइजोफोरनि बेलायाव आइजोफोरा बिबानखौ बांसिन बाननांगौ जायो नामा? दा जेरै न'खर गंसेयाव फिसाया जेरावनो थाङा मानो नाथाय गथ' गथाय सोलोंथाइ होनाय बेलायाव बा बिसोरखो फुंनिफ्रायनो फुथि खालामनायनि बेलायाव आइजोफोरनि बिहोमा आरो बिबाना गोख्रों थायो नङा होमब्ला?
दा बे बेलायाव नोंथाङा एसे गुवारै बुंगोन आइजोफोरा मा रोखोम बिबान बाननांगौ बे खोथाया सरासनस्रायै न'खरनि गुदियानो न'खरखौ हमथाना लाखिनायनि गुदि फुंखायानो जादों आइजो दा बे हिसाबै आइजोनि बिबाना जोबोद गिलिर दा बेनिखायनो सासे आइजोआ फुंनिफ्राय हरसिम न'खर गंसेनि गासै बिबानखौ रुजुननानै लानांगौ जायो दा न'खरनि खामानि दामानिजों लोगोसे सासे गथ'नि आखल आखु दानाय लेखा फरायनाय गथ'नि सावस्रि गासै बिथिङावनो जोथोन लानांगौ जायो दा बे बेलायाव न'खरखौ सामलायनायनि अनगायैबो बा गथ'खौ लेखा फरा फोरोंनायनि अनगायैबो सासे बिमाया गथ'नि आखल आखु दानाय आखल आखु फोरोंनाय बे बिथिङावबो गोबां माने बिबान लानो गोनां जायो सासे गथ'नि आखु दानायाव बा सासे गथ'खौ इयुनाव सासे मोजां नोगोरारि गोग्गो नोगोरारि महरै सुंथानायाव गायसननायाव सासे बिमानि बिबाना मख'जाथाव दा बे बिथिङाव बिमायानो गाहायै बिबानखौ लानो गोनां जायो मानो होननानै बुङोब्ला सासे गथ'जों बा फिसाजों बिमाजों जिथु सोमोन्दो देहायारि सोमोन्दो बा गोसो ओंथियारि जिथु सोमोन्दो बे सोमोन्दोआ जोनोमनि सिगांनिफ्रायनो गायसनजायो बे हिसाबै गथ' आरो बिमानि सोमोन्दोआ जोबोद खाथिथार आरो बे हिसाबैनो न'खर दानायाव बा गंसे न'खरनि गथ'खौ मोजां नोगोरारि हिसाबै इयुनाव फसंनायाव सासे बिमानि बिबाना मख'जाथाव आरो बे हिसाबैनो गावनि फिसाखौ जुदि मोजाङै गायसननायाव मोजाङै आखल आखु फोरोंनानै मोजाङै दानो हायोब्ला मोजां नोगोरारि हिसाबै दानो हायोब्ला बे गथ'आनो इयुनाव समाजनि साफा मोजां मानसि महरै गसंथानो हागोन बेबायदिनो आइजोआ न'खर दानायनि लोगो लोगो समाज बेलायावबो गोबां माने बिहोमा होनो हायो दा नोंथाङा आथिखालाव दा न'खर दानायाव आइजोफोरनि बिबाननि बागै एसे बुंबाय दायो गोदोनि आरो दानि आइजोफोरनि जे बिबाननि फारागथि नुबोदों बा नुयो बिनि बेलायाव नोंथाङा दिनैनि आइजोफोरखौ मा रोखोमै न'खर गंसेखौ मोजाङै लाखिनायाव बिबान बानजानायखौ लुबैयो दिनैनि आइजोफोरनि बेलायाव गाहायै जों दा नुनो मोनदों जिथु समाज बेबस्था बे समाज बेबस्थायाव जों नुनो मोनदों माने लाइमोनफोरखौ जों सम बा खायसे लाइमोनफोरखौ जोङो गाज्रि लामाजों थांनाय नुनो मोनो गावनि मावनो गोनां खामानि बेनि फारसे जोंनि समाजा सम बावलांनानै गुबुन बिथिङै दावगालांनायखौ जों नुनो मोनदों बेनि थाखाय समाजाव गोबां माने गाज्रि गोहोम गोग्लैदों दा बेखौ साननानै नायोब्ला बे बिथिङाव आइजोफोरा मावनो गोनां गोबां खामानि दङ दा दहाय आं बुंनाय बायदि बेखौ समाजाव बेबायदि इयुन जोलै बा लाइमोनफोरा गाज्रि लामाथिं थांनाय बा जाथायारि खोथाफोरखौ सानाब्लानो गुबुन लामाजों थांनाङि लामाजों थांनाय बेफोरबायदिखौ होबथानायाव आइजोफोरनि मावनांगौ खामानि दङ बेयाव सासे बिमाया गावनि फिसाखौ लेखा फरा फोरोंनायजों लोगोसे माखासे माने आसार खान्थिनि खोथाखौ बा जिथु मरेल लेसन होननानै बुंदों आखल आखु फोरोंनाय बेयाव बिमानि बिबाना बांसिन मानोना हौवाफ्रा न'खरनिफ्राय ओंखारलांनायनि उनाव गथ'जों बिमायानो बांसिन समखौ होनांगौ जायो दा साख्रि बाख्रि मावनायनि बेलायावबो साख्रि बाख्रि मावनाय आइजोनि बेलायावबो जेसेबां साख्रि बाख्रि मावब्लाबो सासे आइजोआ गथ'नो सम होथारनांगौ जायो दा बे हिसाबै बिमाया गथ'खौ दानायाव गथ'नि आखल आखु दानायाव जिहेतु बे गथ'आबो समाजैनो सासे सोद्रोमा बे हिसाबै समाजनि मोजां मानसि हिसाबै गायसननायाव समाजखौ मोजां हिसाबै दानायाव सासे बिमाया गोबां बिहोमा होनो हायो जुदि बेबायदि खालामोब्ला आइजोफोरा बेबायदि बिबानखौ लायोब्ला आं सानो इयुनाव
जोंनि जाखांबोनाय लाइमोनफ्रा इयुनाव मोजां मानसि जानो हागोन बा मोजां गाज्रि लामाथिं थांनायनिफ्राय लाइमोनफोरखौ होबथानो हागोन। बेखौनो बुंनो हायो जे सासे सुबुं सासे मानसिनि जिउआव न'खरावनो खुदियानिफ्रायनो लाइमोनसिम बा बै समाव सासे बिमाया बा सासे आइजोआ गावनि न'खरावनो गावनि आखल आखुखौ गथ'नो होखानो हायो लांनो हायो नङा होमब्ला आरो बे न'खर गंसेयाव सासे खुदियाखौ मोजां रोखोमै लामा दिन्थिनायनि बिबानखौ जेबायदि आइजोफोरा बानो दा बेयो हादोरसा गंसेया मोजां रोखोमै दावगालांनायाव बे लोब्बा दङ नङा होमबा? औ दङ। मानो होनब्ला दिनैनि खुदियायानो गाबोननि नोगोरारि आरो बे नोगोरारिफोरानो हादोरखौ सानसे मोजां लामाखौ सामलायगोन। बेखायनो आखल आखुआ मोजां जानो गोनांबा न'खरावनो जाग्रोनांगोन नङा होमब्ला? जाग्रोनांगोन नंगौ। आरो बेखौ नोंथाङा बुंनाय बायदिनो बियो आइजो एबा बिमानि बिबाना बांसिनै सोनारना थायो। नोंथां सरगियारि मालाबा गामि ओनसोलनि न'खरफोराव मालाबा बिसि फिसायफोरजों दुंहाव मालाबा नांलाय खमलायबो जानाय थासारिबो नुयो नङा होमब्ला? दा बे बेलायाव न'खर गंसेखौ गोजोनै लाखिनो थाखाय गुसु खालामनानै लाखिनो थाखाय आइजोनि बेवहायबो बिबान दं नामा? न'खरखौ गोजोन खालामनानै लाखिनायाव दङ आइजोफोरनि बिबान दङ। थेवबो बेयाव आं बुङो जे न'खरखौ गोजोन खालामना लाखिनायाव आइजोनिल' माने बिबान दङ होननानै आं बुंनो साना। बेयाव न'खर होननानै बुंनाय लोगो लोगो बेयाव बिसि फिसाय सानैनिबो बाथ्राया फैबाय। दा बेनिखायनो नंगौ बे बाथ्राया सासे आइजोनियाव सहायनो हानाय गुना बांसिन थायो। हौवाफोरनि रुजुनायाव आइजोफोरनियाव सहायनो हानाय गुना बांसिन थायो। दा बे बेलायाव आइजोआ सासे फिसायखौ मा रोखोमै बाथ्रा खोथा सावरायनानै मोनसे मोजां रोखोमै गोरोबलायनांगौ बे खोथाखौ लाना थांनो हायो नङा होमब्ला? औ नंगौ। दा बेयाव बे नंगौ आइजोफोरानो न'खरनि गाहाय जोंनि समाज बेब'स्थायाव हौवा गाहाय समाज बेब'स्थाया सोलिगासिनो दङबाबो गाहायै बुंनो थाङोब्ला आइजो न'खरनि गुदि न'खर सामलायनायनि बेलायाव न'खरनि खामानि दामानियानो जा गथ' गथाय सामलायनायनि बेलायावनो जा दा न'खराव गोजोन लाबोनो थाखाय आं सानो हौवा आरो हिनजाव सानैहाबो बिबान दङ। न'खराव गोजोन लाबोनायनि बेलायाव सानैबो बिबान दङ। सानैहाबो समान बिबान दङ। बेयाव सानैबो समानै बुजिलायनानै सोलिनाया जोबोद गोनांथार। मानोना न'खर गंसेयाव दावराव दावसि जायोब्ला बे दावराव दावसिया सासे गथ'नि गोसोआरि जिथु थाथाय बेयाव गोबां गोहोम खोख्लैयो। बेनि अनगायैबो आखल आखु गोहोम खोख्लैगोन आरो बे न'खरनि थासारियानो समाजाव गाज्रियै गोहोम खोख्लैयो। बेनिखायनो न'खरनि गोजोननि थाखाय आइजोजों लोगोसे हौवाफ्राबो समानै मदद होयोब्ला समानै बुजिलायनानै सोलियोब्ला जोंनि समाजा मोजाङै सोलिनो हागोन। न'खरा मोजाङै सोलिनो हागोन। गथ' गथाय मोजां लामाजों लाबोनो हागोन। नोंथां सरगियारि आगोलनि आइजोफोर आरो आथिखालाव आइजोफोरनि जा बिबान बे बिबान लानाया बांसिनै मोजाङै बांदों। दिनै साख्रि बाख्रियानो जा सोलोंथाइ बिथिङावनो जा बेफार फालांगियावनो जा बे बिबानफोरा आगोलाव ओरैबायदिमोन आइजोफोरा मालाबा बबेबा खामानिखौ मावनो मोनि रखम मोनसे थासारि दङमोन समाजफोराव। दा आथिखालाव बेफोर खमिबोदों नामा? दा दिनै बेफार फालांगिनि बेलायावनो जेबोथ' थाग थिग गैलिया। दा बेयाव गोदो आइजोफोरा बबेबा खामानिखौ मावजायामोन। नाथाय दा बे लाखै समनि सोलाय सोलुनि समाव दा सासे हौवा मानसिजों आइजोफ्राबो समानै बिबान बाननायखौ नुनो मोनो। दा नोंथाङा मा बुङो बेनि सायाव? बेयो आथिखालाव जिहेथु आइजो उदांस्रिनि सानस्रिनि फारसे आइजोफ्रा सांग्रां जाबाय। बे
हिसाबै गोदोनि समाजाव आइजोफोरखौ खायसे खायसे खामानिफ्राव होबथानाय जादोंमोन न'निफ्राय ओंखारनो हायामोन हाथाय बाजाराव थांब्ला बेबादि आइजोफोरखौ गाज्रि होनना बुङोमोन नाथाय आथिखालनि जिथु समाज बे समाजाव जों नुनो मोनबाय आइजोफोरा न' सिङावल' न'खरनि खामानिजोंल' मुखुब जानानै थायोब्ला गावनि सोलोंनो गोनां गावनि जिथु मोननो गोनां बेफोरनि फारसे उनफिननानै थानाय बायदि जायो सासे आइजोआ न' सिङाव थाबाय थायोब्ला न'खरनि खामानिजोंल' मुखुब जानानै थायोब्ला जोंनि दुनिया रायजोनि जिथु मुलुग बे मुलुगनि फारसे जेबो मिथिया जायो नोंथां सरगियारि औ दा जोङो माखासे खोथाखौनो सावरायबाय दा आथिखालनि आइजोफोरनि बिबाननि सायाव नोंथाङा जोबनायाव माबाफोर बुंनो गोनां दंबावो नामा आथिखालनि आइजोफोरनि सायाव आंनि बुंनो गोनाङा बेनोदि आथिखालाव आइजोफोरा गासै बिथिङावनो सिगांबोनो हमदों दावगालांनो हमदों जेरै सोलोंथाइ राजखान्थि रांखान्थि फालांगि गासै बिथिङावनो दावगाबोदों होमबाबो जों नुनो मोनदों आइजोफ्रा बेफोरबायदि दावगादोंब्लाबो जोङो जौखोन्दो हिसाबै जिखिनि जौगानांगौ जेसेबां माने जौगानांगौमोन बेखिनि जौगानायखौ जों नुनो मोनाखै दाबो जों नुनो मोनदों जोंनि समाज बेब'स्थायाव खायसे खायसे गोग्लैसोनाय जायगाफ्राव आइजोफोरखौ जोथोबनि थाखाय सावथारनाय बुथारनाय बेफोरबायदि जाथायखौ जों दिनैनि गोनोखोआरि मुगायावबो जों नुनो मोनगासिनो दङ खोनानो मोनगासिनो दङ दा बेफोरबायदिखौ होबथानो थाखाय जों गासैबो सांग्रां जानांगौ आइजोफोरा आवगायबोनांगौ आरो गावनि मावनो गोनां खामानिखौ मावनायजों लोगोसे गथ' गथायखौ फोरोंनायजों लोगोसे बा साख्रि बाख्रि फालांगि बेफोरजों लोगोसे गावनि जिखिनि मोन्थाय गावनि मोननो गोनां मोन्थाय बेफोरनि फारसे आइजोफोरा सांग्रां जानांगौ आइजोफोरा आयेननिफ्राय मोननो गोनां मदद खाबु बेफोरनि फारसे सांग्रां जानांगौ अब्लासो हौवा माहारिया आइजोफोरनि सायाव नादबनाय बा सोबख'नाय बेफोरनि बेरेखायै गसंथेनो हागोन बेनिखायनो आं गासै आइजोफोरखौनो खावलायो जाहाथे आइजो माहारिया आयेनारि मददखौ लानो थाखाय आवगायबोयो जोबोद मोजां नोंथां रुपालि सरगियारि नोंथाङा न'खर दानायाव आइजोफोरनि बिबान बेजों लोब्बा लाखिनानै माखासे खोथाखौ दिनै खोनासंग्राफोरनो मिथिहोबाय आइजोफोरनि मोजांनि थाखाय नोंथाङा आइजोफोरनि बिबाननि सायाव बुंबाय नोंथांनिसिम जोंनि मोजां मोननायखौ जासिनानै दिनैनि सावरायनायखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों एसेसो नोंथांमोना दिनैनि आइजो आफाद आयदायाव आगोलावनो फोसावखांनाय रुपालि सरगियारिजों लानाय नैबे मोगा-मोगि खोनासंनो मोनबाय मोगा-मोगिनि आयदाया जादोंमोन न'खर दानायाव आइजोफोरनि बिफाव बेजों लोगोसे दिनैनि आइजो आफाद आयदायाबो एसेनोसै मेलेरिया बेरामा रोखोमसे गिलु-बालु बेराम नोंथाङा खनले लोमजाबाय थायोब्ला खाथियाव थानाय देहा फाहामसालियाव थांनानै थैनि आनजाद खालामहो उन्दुनाय समाव थाम्फै अरजानायनिफ्राय बारग'नो थाखाय नेट एबा मुसारि सोंनानै उन्दुनो दाबाव लोंनाय दैखौ फिल्टार खालामनानै एबा सरनानै ग्लब गोदौजासे फुदुंना गुसु खालामनानै लों मेलेरिया बेरामा साग्लोबनो हायै बायदि न'खरनि सोरगिदिं साखोन-सिखोन लाखि आरो जानाय लोंनायाव सांग्रां जा मेलेरिया बेरामनि थाखाय देहा फाहामगिरिया सुबुरुन होनाय बायदियै मुलिफोरखौ जानांगौ बेयो आकाशवाणी गुवाहाटी महाबाहु दानिया फैदो मेथाइनि आयदानि गिबियावनो खोनासंदो सानसुमाव गौरिनि गाराङाव नैबे गोदान मेथाइखौ मेथाइनि बाथ्रा उत्तम चन्द्र खेरखातारिनि